जोंनि मानिजाथाव बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं दिनेश ब्रह्म सार बिथांमोना जोंनि दिनैनि मुसुखाखौ बेखेवनानै होगोन। जों बयबो आखाइ खबनानै होयो। जोंनि बेखेवगिरि श्री प्रमद बर' सारा बे समावहाय गोथार बिबार बावदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं दिनेश ब्रह्म सारनि अनजालि बिसि पुष्परानी ब्रह्म बिथाङाबो बिबार बावदों। बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङाबो मुसुखायाव बिबार बावदों।